बेलाखेनो सामु काहामने बथाय जों लुगै मानखा वान सगै वानि थापलाबाय दालबिदाल मानै सोनामानि नाहार मुंबाय जापान हानि खरंनि गुरै रक फायै वानो तै आम्बासानि जियलसरा आमजयो रिसार्च खायनाय फेका तै फार्स्ट ट्रायल खाय फायका जदि अ सामुं रक चावै थांके फायनाय सालो जापान ते हास्ते त्रिपुरानि दिप्रासा रक बाय हालक बजागनाय वा बानियानि TTA एडिसिनि MDC बिदुत देबरमानि चाइटं मुंबाय नायनायदि चिनि नोटिस खरांनि मांपिलिओ जापाननि बर'रक फाइजाक वानि रिसार्च खालायजाक आबनि बागै वा सगय वानि हांगार जापानाव लांनायनि बागै बरक त्रिपुरानो चुज खालायका जायका बा इन्डो जार्मानि जे प्रजाक रक बरक अरब फाइजाक बिनि मुंखाय इकुकु बिनि मुंखाय आयाकु एकाय बमनि प्रोजेक्ट डाइरेक्टर तंगो आगरतलाव एकाय बरक अन्ति खालाय थापाव हर सगय यां 4 फुट खालाय बरक हर खालायै वा सगय ओ वानो तुइलुय कायसा हाबाय काबार खालायै बरक हांगारनो बरक लांनाय जापानो अमति खालाय त्रिपुराव बरक चुज खालायका आबनि बागैनो इ प्रोजेक्ट बरक कतर तुइ फाइ तंगो इ आबनि बागै जिनि बरक जे वा पुसिनाय रक जे वा काइने रक वानो दंसता खालायदि वानि जिनि बरक सुदो हांगारिया बरक ताइ बतलांनाय वानि मानुय वानि बिभिन्न जे सामुं खालायमानि आबरक नतलांनाय वानो ताइबो डेभलप खालायनाय बरक फाइ खूब खुसि हुंखा जे डिफरेंट भेराइटी वा कतर नुगो बनि आरो अबदि वा कतर कुरिफुं वानाल वाथुई बराक वासुर वामलां नुगै बरक खूब दंथक जाखा आबनि बागै इ प्रोजेक्ट नि बिसिंति खलाय त्रिपुरानि बरक रगनो बलं बिसिंनि तंनाय रगनो रां खारिनानि अ प्रोजेक्ट फ्रुमनानि भायो आबनि बिसिंगो अ हांगारखाय बरक जापानाव लां थानाय एकाय बरक अ थापलानि सिमि बरक साबान खालायनानि ओ डिस वाश खालायनानि मानै सुनानि एकाय एन्टि नेद्रा बखरक सुनानि जिनि बरक रक आगिवो साखै बे बखरक सुमाहाय बंनि आरुनि टेक्नोलॉजी बाय ताइसा स्नामै अभाय खालाय डेभलप खालायनो मागै बरक फायो आउन मागै इ प्रोजेक्ट न बरक चुनो क्लां थांनाय बनि डाइरेक्टर तंगो बरक कायसा रिसर्च खालाय तंगो डिजाइनिंग खालायनाय बरक आउन मागैनो सुंबरनो वेलकाम खालायो सुमना हामबाय रिओ लामसगो आउन मागैनो इकुकु खाय मेनलि ब माइ वाइसा बर खाकाय 3 बार न रानाय जात वाइसा बर खाकाय ताइ बर नंगे 3 बार माइ हार्वेस्टिंग खालायबानो रायमानाय जात खालाय ब रिसर्च खालायजाक आबनि बागैनो बटाबो कक सानाय इंलिश बाय जापानीज बाय खालाय बटाबो कक सानाय इकुकु